बिराद मोजां स्टेसनानो बिराद गिदिर नेनो बाजोब्बाय नेनो 2:30आवसो गारियानो नै 150 जाबाय दा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायो दा आङो बिहाराव दंफैयो दा नोंसोरनो आं बिहारखौहाय एसे जा देखायनो हायो आं बेखौ देखायनो नागिरदों नायलायदो बे साइडजों नायोबा एसे टाउन बायदि नुयो ओमफ्राय नैबे साइडजोंहाय एसे गामि एरिया बायदि मोननैनिबो फिलिंआ दं बेजों गामि ओरैहाय टाउन एरिया बायदि नुयो नै बिसिना माबायदि खालामो मोसौ गांसोखौ बिसिना बिदि हाफ्लेनानैसो जाहोयो नै सानैजों मालाय बोराय बुरै आराम मोसौ गांसो हासोगासिनो नुबायना दा नै बिसिनि दाउ बयलारा नै बिसिना फिसा फिसासो जायो दाउ बयलारा जोंनि बायदि गिदिर गिदिर नङा बिसिना सेरसे जानाय थाखसे सेरसे जानाय नखा जोंनि बायदि 1.5 केजि गाहाम मा होनो 2.5 केजि गाहाम जानाय नङा बिसिनिया नाफ्राबो फिसा फिसा नाफ्राबो नायदो दा न'आव फैफिननानै नै बिल्डिं गोजौआव दङ जोंना मेदामा दख'ना लामगासिनो दहायथ' ओरैनि भिउखौ नुबाय एबार नायदो ओरैनि भिउखौ माबायदि नुयो आं देखायगासिनो र' नुबाय बेजों जेसेबां समायना नुदों एसेबां समायना नङा रियेलिटियाव नोंसोर फैनानै नायबा मोनसिगोन आरो नै नायदो बेयाव बाजार बेजों ओरै लामा लामा बाजार जायो बिराद गिदिर जानांगौ नुजोबो नै भिउफ्रा बैयाव बांगालफोरनि मन्दिर दं मस्जिद ना मा होनो बांगालफोरनि मन्दिर बेनो नैबे बाजारखौ केन्जार होननानै बुङो केन्जार बाजार होबाय नायदो एबाराव बाजारखौ माबायदि आं दहाय बै गोदोनिफ्राय बिदि बानायदों नायलांबाय थादो माबायदि बाजारखौ ओरैबायदि लेथ्रा ना जायगायावनो मोसौ खायो दरखंआवनो मोसौ खानानै दोनजोबो नायदो लामाफ्रावनो माबायदि गारदों बाजार लामा जोब बाजारफ्रा लामा जोब होनदां गासै लामा जोब गिदिर जाबावसो फैयै बेलासि बोलायबाय दै साहासो दावखोनाय दैया बै मन्दिर नुनाया खुवा नुजोब्बाय नै दावदै लांफैदों दावदै दखानानो गैया बिसिनाव दावदैखौ गालामाला दखानाव लाया एक्सट्रा दखानसो लायो केन्जार बाजार बाजारा इसिबां गिदिर नङा लामासो बाजारा नै बिसिनाव दावदैया बेफोरबायदिसो फानो आपेलफोर फाननाय बायदि बिदि दावदै दखानखौ नुवाखिसै आङो दावदै लांफैदोंमोन बेबायदि गालामाला दखानाव फाना बिसिना दावदैखौ बाजार
फाइनाली बेसेबांबा गोबावनिफ्राय मोनबाय नै दासो फैसा दे दिया ने हाँ कितना मिलेगा 3 पीस फाइनाली बेसेबांबा गोबावनि उनाव मोनबाय नै फाग्ला जानो नागिरबाय बेखौनो बेसेबांबा गोबाव दाउदैखौनो मोना दाउदैखौ बिराद मोननो थान बिसिनाव जोंनि बायदि गालामाला दखानाव फाना नालाय बिराद गोबावनि उनावसो मोनबाय जि गोजान थाबायबाय आं दाउदैनि थाखायनो हरै जों थानाय खाथियाव मोनोमोन दिनैहाय गैया नै फाइनालि जों नै दा न'आव थांफिनगासिनो आरो बिहारनि लामाया माबायदि पाटना बे बिहार पाटना थांनाय लामा नायलांबाय थादो माबायदि लामाया फाइनालि सफैबाय नै स्टेशन पाटना स्टेशन बिराद मोजां स्टेशना नै बिराद गिदिर दा आं नै गारियाव गाखोनानै दङ ट्रेनाव पाटनायावहाय बे गारिया जोंनि नङा दै माबा मा होनो आं बेयाव ओरैनो गाखोनानैथ' थाथ'दों बियो आसामसिम थाङा बे लकेल गारिसो दा आं ओरैनो नेबाय थानो बानानैसो गाखोनानै दंथ'यो जोंनि गारिया बिदिनो 2:30आवसो फैगोन नै बिराद गोबाव जाबाय नेनाया नै रावबो गैया मानसि गैया रावबो सिरि हारसिङै रावबो गैया नेनो बाजोब्बाय 2:30आवसो गारियानो नै 1:50 जाबाय दा 2:30आवसो गारिया दाबो फैया उन्दुबाय फाइनालि जों गारियावहाय फैबायमोन आरो फैखांनायनि उनाव दा नै जाबाय लोंबाय उन्दुबाय टाइमा बेसेबां जाखो 10 जाखो आयाव 9:30 जानोसै गगा मोनगासिनोलै गारमायानो बोरैबा जागासिनो मालायनाव फैनानै दस्रा जायगायाव फैबायना पानी बोतल फाइनालि नै आसाम मोनफैबाय आसाम लामाजों फैयाखै आङो दहायनो सफैदों न'आवनो मा होनो गोबावसै बिराद गोबाव जाबाय सफैनाया दा 2 घन्टासो जाबाय 2-3 घन्टासो ओमफ्राय आं सासे मानसिनाव हाबफैदों ओंखाम जाहोबाय न' खाथियावनो 2 मिनिटनि लामा न' खाथियाव ओंखाम जाबाय ओमफ्राय नै दा ओंखारबोबाय बिसिनिफ्राय थांगासिनो न'आव सफैबाय फाइनालि न'आव जिरायनानै दं बिराद अखा हागासिनो नै नायदो मा बुस्थु मोनो जोंनि गामियाव बेजों ना सायो नै ना मोनदों Di, bukan deh. Nah, itu mau. Nah. Ini, masa harga lagi.
बै नोंसिनाव माबानानै सोजागौ मोनदोंना गासिबो दाना गन लायदो गन लाबस'खौ खालामदों गन मोजां लिनाया नामखौनो मोजां मा आङो नोंसिनाव सनसै नोंनि गैया दैनि गासिबो साइडआव दङ दे सना लाबो माखौ गिखो आरो दंबावोसो नै दा भिडिअआ जोबनायाव फैबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामदो बिराद अखा हादों मोजां खोनानाय नङा रायलायनायखौ आङो सफैनाया गोबावसैमोन ओमफ्राय ओंखाम जाबाय जिरायबाय दसे ओमफ्राय आं दसे रेस्ट लाबावसै दा टाइमा जादों टाइमा 2टा जाबाय दा नै अखाबो हागासिनो फुरा अखा बोरमाफ्रा नायदो बहाय दंलाजोबो दा आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदों होननानै दोनथ'बाय भिडिअखौ